mung thai trong nó xem mà cả Mà ta bên này thì tới chăm bung và thì aku gì आं निtai बुसुक दिन थांनाय हनो आरो बुसा तो थांना नांनाय ब्लेवा हावा बासायनाय बो चाकरि बाकरि खाय थाना नांनाय निनि बुसा निनि बुसुक अर हावा तंगे चाकरि बाकरि खाय थाना नांनाय आं तिनि सिनो बयस जों तिनि आसे कष्ट अंके आनि भबिष्यत नि सराय रंनि आनि जेनेरेशन नि सराय रंनि भबिष्यत तामंनाय आग्रोसो सोंवान सुबदि जों तिनि जतन कमबे साइमान खानबले अर जतन दांगानि सै उला आसायनाय बो दङ दांगा मानजानाय बो दङ हा बसे कष्ट के जों तिनि हा बुनि अ हावो जागा सिङे केसेमां बलं बिसंग हामां yang सरकार बो बलं रिजार्व फायो yang जेनेरेल दैबो फायनाय जेनेरेल खायनाय खागित लाङो बुरा हाबनाय जों सरकार बो सोंनो सेबो yang public बो सेबो बुनि देसि बरक फायबो जागा सेक फायो yang सरकार बो रिजार्व थाके रिजार्व फायो जों बियां थांनाय बर' थांनाय न'आव हावन मा तंगामले नों बम्बे दिल्ली थाङै नों थैगलां नों अर मा थैयामले नो हा जों ताबक सासे कष्ट दं थांके सिनि जेनेरेशन सिनि बुसुक सिनि बुसानि आमालो तामंग न हाव किन्तु बेलाय नवा नामा सिनजो दुर्दशा से कपाल हामियाङानो अ दफारक कमाय थानाय सालजा ताबो যদি সে রাজাनि বিরুদ্ধে সাইতং বুবাग्रा रंनि বিরুদ্ধে সাইতং कमाय थानाय কারণ যে হা অর 5000 বছর ইতিহাস নতৈনে 186 জন রাজা চাই থাকনাय अ राजानि बंश रक दिनै निनि राजानो नों कुतुकाके आब दफानि बरक कमाय थानाय कमानाय जों थासिङो दारुपानन्द सामराबो नांमानि कक जों 2026 एलिमिटेशन नांनाय एलिमिटेशन खांके जों जनगण नांनाय बरक लेखा जागनाय बरक लेखा जा पुरंके प्रत्येक 10 বছর পর भारतबर्ष बरक गनिबो आनि हावा बुसु बरक तंनाय যদি ত্রিপুরা স্টেটও যদি सिंबगन जा खांके जों कमि थांनाय ताबो कमि थांगे तांनाय आनि दाबि आगे आं 30% आं चाकरि मानो वानसे 17 जना मानथरे आं 30 जना मानो आ 30 नि 25 फायनाय आप 25 नि 20 फायनाय 20 नि बर फायनाय 15 फायनाय 15 नि बोसोरको फायनाय 10 नि 5 फायनाय 5 नि 0 ताई 50 বছরকে जों 0 थानाय कमाय थांसनाय जों अमनि बागै सोंथिनि चिरि खगि लेंगि तंब्ला बन बागै सोंथिनि चिरि खगि लेंगि तंग पार्टी कतरिया तिब्रा मथा कोनो पार्टीया जों ताखन तिब्रा मथा अब जों तिब्रा मथानि जों पार्टी बासायखौ जों टीएसपी नि बासाव त्रिपुरा स्टेट पार्टी नि बासाव जों तिब्रा मथा जोंखौ वारियर से जुद्ध खायनाय जों तिब्रा मथा जुद्ध खायनाय जों तिब्रा मथा जे बरक